जोंना मोनलायबाय हौवासाफोरनिफ्रायनो खरासिन खारबावैसो जोंना रिजाल्टखौ नै मोनफैलायबाय लिरनानै दोन सोर फार्स्ट मोनदों ICDS मोननैखौबो फैसा लिरनानै दोन आंखौनो होनांगौ गोजौआ सेकेन्ड बै थार जोंहा रिजाल्टआ मोनहैबाय 100 मिटार रेस हिनजावसाफोरनि आखाइ खना होनांगौ नैबे हौवा मोनसे ना जोंहा रिजाल्टआ मोनलायबाय आखा खना है जागासिनो जोंना खेलाया जोंहा रिजाल्टखौ मोनलायबाय जाय जाय खारदों बिथांमोननि रिजाल्टखौ जोंहा मोनखालायबाय जोंना बेखौबो दा फोसावगोन खेला सालायगिरि बिथांमोना जाहाथे जोंहा दानि थाखो ख'नि सिंजों हाबदों नामा बयखौबो नाय आखाइ खबना हो इमि सेक्सननि 200 मिटार खारनाय खारगासिनो दङ जेसेबां हागौ एसेबां स्पिड देखाय खय मिनिटजों खारखांनो हायो बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो बोलो हो सिफुं बोलो हो बोलो हो फार्स्ट सेकेन्ड थार्ड फार्स्टआ मोनहैबाय सेकेन्डआबो मोननोसै हनै थार्डआबो मोनहैबाय साथाम